फरायसाफोरा बुंदों फरायनाय समाव जोबोद उन्दुनो ओंखारो आदा मा खालामनांगौ तो बिनि आङो नोंथांमोननो मोनथाम मोस्ट इम्पर्टेन्ट सलुसन होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा से नाम्बारावनो दङ नोंथाङा जेब्ला फरायनाय समाव उन्दुनो ओंखारो अब्ला नोंथाङा मिउजिक दामनानै लानांगौ आरो दिल टुटे आशिक तो बेबायदिनो माखासे मिउजिक दङ जाय एनार्जि होनो हायो बेफोरबायदि मेथाइखौ मिउजिकफोरखौ नोंथाङा दामना लानांगौ आरो बिनिफ्राय नोंथाङा गोबां मटिभेसन मोनगोन आरो नोंथांनि फरायनो हानाय जि समथा बियो एसे सानसे सानफा एफा बांलांबाय थागोन जेब्ला नोंथांनि गोसोआ बुङो हानाय नंला आरो आं फरायनो हानाय नंला तो बेबायदि नोंथांनि गोसोआ बुङोब्ला नोंथाङा आरो 5 मिनिट जेरैखि जाया आरो 5 मिनिट बेबायदि खोथाखौ नोंथाङा साननांगोन आरो 3 नाम्बाराव दङ एक्सारसाइज जाय फरायसाया 6-7 घन्टा उन्दुनो ओंखारो बे फरायसाया फिजिकेलि आनफिटबो जानो हागौ बिनिखायनो जेरैखि जाया 30 मिनिट बे एक्सारसाइज खालामथारनांगोन नङाब्ला सरासनस्रायै फरायनाय समाव उन्दुनो ओंखारनाय फरायसाया जेरैखि जाया सानफ्रोमबो 30 मिनिट एक्सारसाइज खालामथारनांगोन आरो प्लिज जेरै योगा पुशाल जियानो हक जियानो जाया मानो नोंथाङा सानफ्रोमबो 30 मिनिट एक्सारसाइज खालामथारनांगोन प्लिज नोंथाङा एक्सारसाइज खालाम